गाबनाय आवाज नङा होमबा? इये बिमाबो नंगौथ'। आसोलसो गाबदों माथो। मा जादों? होखारहरजाबायसो नामा न'निफ्रायलाय? खालि फुजानि समावबो बेबायदि गाबोना सोरबा मोख्रा बुन्दा बायदि। थुला थुथुथु एसे खबर लाना फैनि सुवादखौ मा जादों? इये बिमाबो मानसियानोथ' मुरगि बेमारसो जाखांबाय नामाब्रा? बोरै जाखो? ओइ गान्दला मा गाबनाय हा बेयो? आं खोनाफेराखैमोन बिदि गाबनायखौ। मालानिफ्राय सोलोंखो? मा भाषानि गाबनाय बेलाय? आं खोनाफेरथाराखैमोन। दिनैसो फार्स्ट टाइम बिदि खोनाफेरदों आङो। मादिजोंनो गाबनाय बेहा गान्दला? जानोलै आंबो बारा मोजां मिन्थिलायलाङा। मा गाबनायलै बेलाय? मा अवा अवा होनलायनाय गाबनाय दसेनो एबो होनो। मा रोखोमनि गाबनाय आंबो खोनाफेराखै। ना अनलाइनफोरावसो गुगोलफोरावसो सार्च खालामनानै गाबनाय सोलोंदों नामाथाय बियो? ओइ बस मा जादोंब्रा? माथो गाबबाय थाखो इसिबां? मा मोख्रा गाबलाय, माबा सैमा गाबलाय, अमा गाबलाय, मा गाबनाय जादों बियो? माबासो रिहार्सेल खालामदों नामा? मा जामारदों हा बस? ना माहायबा फुजानि खाराताल गाहैनांगौनि रिहार्सेल नामा हा बस? गावब्रा जोबथारबायलै, गावब्रा जोबथारबाय। माजों गबावनांगौ दाना? गावब्रा जोबथारबाय आंना सानाया थानो हाला। माया गावब्रा जोबखोब्रा बस? मा जादों? नों बायदि मानसिया बिराद लासिंसिं खालामोलै जों सेंग्रा मानसिखौ सिख्लाफोरनि सिगाङाव बेबायदि अमा बुन्दा बायदि रुनु रुनु गाबोबा सयथिबो। मा जादोंब्रा खोन्थायाबो? दनलायानो बेबायदि गाबो नामा? नोंथ' सासे गामिनि दनसो, ओमफ्राय नोंनो बिदि गाबोबा ओमफ्राय जोंहा मान सनमान हानि जाजोबगोन माथो। खालि फुजायावबो बेबायदि गाबो नालाय सोरबा? मालायाव नै इसां रंजागासिनो दङ, बम गावलागासिनो रंजागासिनो। बिया मा बेवहाय अमा बुन्दा बायदि रुनु रुनु गाबगासिनो दं अये अये अवा अवा होनना। मा गाबनाय सिबिले? ओमफ्राय मानि थाखाय गाबदों? ना खारातालखौनो गाहै मानसै नामा बहायबा? गावब्रा जोब्बायनो, सानाया थानो हाला, गावब्रा जोब्बाय, एकदम थानो हाला, गावजोब्बाय, गावब्रा जोब्बाय। फाफ्लिफ्रा सुनिफ्रा आंनि मालखौ गावजोबथारबाय। आं दा माजों गहोबावनांगौ? आं एकदम थानो हाला आङो। मायाबा गावब्राखोलै भगबान, मारै मालखौ होनखो? माया गावब्राखो? मा मोजांबो खोन्थाया, ओमफ्राय मा जादों? एफा मोजां दिनैनि दिनाव इन्जय खालामनांगौ, नोंहा बेयाव माथो गाबगासिनोसो दङ। थौ बम गावहैलाबायनोसै। मा जादोंब्रा माथो खोन्थायाबो? बै बांबुलानि फिसालाया दहाय आं बन सिनबाय थानायाव मालाबानो खिथुथिं फैनानै आंनि गामसा सारामाइनि हायाव चक्लेट बमखौ मालाबानो थरनै दोनफैनानै बाव आंनि खिबुआव बेफ्रुनायखौ नुवाखै नामा? बा बेफ्रुनाय लोगो लोगो आंना गामसायानो उरायलांबाय अबावबा, ओमफ्राय खिथुआनो गावब्रा जोब्बाय। दा आं माजों खिबावनांगौ? सानाया थानो हाला। नोंसोर माबा खुसि मोनफैबाय थादो बाहाय। साजोबथारबाय। माथो बिदिबो खम जारला जासिगोन हो बस? आंसो मिथिगौ दा आं माजों खिगोन आङो, मारै खिबावगोन आङो? जिरायनोनो हाला आङो दाना, मारै खिगबावगोन आंनि खिबुनिफ्राय? खिबुआनो साल्ला साल्ला गावब्रा जोब्बाय, सिन जाजोब्बाय। दहाय आयनाजों नाहरदोंमोन आं, नायनोनो हाला आङो, गोजा गोजा जाजोबथारबाय। होसोदोंमोन आङो बे बांबुलानि फिसालामोनखौ साला, मालाबानो दुद खानानै दैयावसो बारसोमहैबावबाय गावस्रा। मोनासै आङो, दै बारनो हाया आङो, दैखौबो बारनो गियो आङो। मारै मोनबावगोन आङो दालाय? दा न'आव फैयागौमानि बेखौ मोनला आङो। ओमफ्राय बाबु फिसायालाय मारै दङ? ना बेबो एसे दुखु मोनदों? बाबु फिसाया थिगैनो दङ, खिबुआसो गावब्रा जोब्बाय। माबोरै गथा गथा खिबावनांगौ जाखो आङो? ओमफ्राय नोंहा गथ'फोर फैनायखौबो एसेबो मिथिबाय थायासै आरो इसेबां गोसो होना बन सिनदों आरो नोङो दिनै हा? गार्लफ्रेन्डखौबो गोसोखांबाय थादोंमोन आङो, बेखौनो गोसोखां बन सिनबाय थानायखायनो आं बिसोरखौ फैदेरना मादों जेबोखौनो थाल मोनासै आङो। आंबो ओरै सिनगासिनो दङ, ओरै गोसोथोनायखौबो गोसोखांगासिनो दङ। मालाबानो गथ'फ्रा फैनानै सानै साथाम फैनानै मालाबानो हायाव दोननानै बेफ्रुनानै थांबाय। जेब्ला बेफ्रुयो अब्ला आंहाबो खुग्रुब खांलां जालाबायथारबाय। अबाव औवा दं, अबाव बन दं, अबाव गामसा, अबाव मानसि जालाबायबाय। एकदम बिखायानो खावख्लासो थांखादों आंना सयथिबो। बिदि जायोलै सोरबा मानसिफ्रा। मानसिफोरखौ दानो समफ्ले सालामनायखौ दै गुदुङाव समफ्लेलाय, दै गुसुआव समफ्लेलाय, बानलु बाथोन बायदि देगौमोन आङो मोनबा बिसोरखौ। थौ
आं दङ आं बम गावनो हायो बेखौबो दिनै बिनि खिबुआवनो बम गावना फैनि बिनि खिबुखौबो बम गावनानै उरायहोनि थ' बम लायनि थ' ओइ गान्दुला थ' सिखार बम लायनि थ' बे गथ'नि खिबुआ बेसे गिदिर बे गथ'नि ओरै खुरैसेल' खिबुखौ एकदम चक्लेट बम थरथाम गावहोनानै बेनि खिबुखौ एकदम अख्रांसिम उरायहोगोन आङो हागोन नोङो बे गथ'खौ बेसेबां साला बिनि सालाखौ नायनो आं दिनै थौ बम लायनोसै उरायहोगोन बेथा दिनै बिनि खिबुखौ नायनो बबेसिम खारो बियो थौ सिखार माबार सिखार ओइ आजा ओइ आजा दंना गैया न' सिङाव दङब्ला बाहेरायाव ओंखारबोलाय ओइ आजा खोनादोंना खोनायाखैब्रा मानसिफ्रालाय दंना गैया जाखो माथो बोरा फांथेजोबनायसो खिरखियाव माथो बन्द'जोबसो गिनानै बबावहाय ओंखारबावगोन बेलाय दालाय आंनि खिबुखौ नुवादों माबायदि खालामनानै गावस्रा न' सिङाव एरसिनानै थाबाय थादो सोरबा सुवादफ्रा बेखौ दिनै बिनि खिबुखौ गावब्रा होजोबबासो थांगोन आङो बेनिफ्राय ओइ आजा ओंखारबोलाय नै बम नांगौबा ओंखारबोलाय माथो खोनाथारा गथ'आलाय आरो गमन गादा थार नामाब्रा मानसियालाय खिरखि सौसिनानैसो गथ'खौ लायनोसै नामा बस थोद नोंनाबाथाय जाथारालै आलदा सानखाथारो नोंना ओमफ्राय सिङावहाय सोरबा हिनजावफोर दङब्ला नोंहा दामजाहरलाबायनोसै खिरखिजों बारलांलाबायनानै गोदाव सोरावनो सिखाव होननानैल' नोंहा दुमजाहरदो नोंजों लोगोआव जोंहाबो दुमजाहरगोन ओरैनो सासेयाव नै खिथुआनो गाब्राजोबखानायखा आरो बेजों लोगोसे गेब्लेजोबबावखागोन माथो दामजाबावजोबालाय र' आं गाबज्रिहरनि दानो ओंखारबोगोन बियो सिन्था खालामनाङा र' आं गाबज्रिहरगोन बेखौ दिनै बिनि खिथुखौ गावब्रा होजोबासो जोंबो थांगोन बेनिफ्राय ओइ आजा दंना गैया फै बाहेरा माबार ओंखारबो नोंनि खिथुखौ दिनै गावब्रा होननानैसो जोङो थांगोन मिथिबाय माबार ओंखारबो मिनिबाय थादो सोर लिंहरदों मानो ओंखाराखै नोङो दहायनिफ्राय गाबज्रिगासिनो दङ आइ नोंखौसो लिंहरदों आंखौ लिंहराखै माथो आंलाय नोंनि नामखौसो गाबज्रिनाय खोनागासिनो दं आजा होननानै नोंखौसो गाबज्रिहरगासिनो दं मा बम ना माबा माथो हरनोनो मानो थाङाखै नङा आयै आंखौ गाबज्रियाखै नोंखौसो गाबज्रिगासिनो दं आजा बिमा होननानै नों उल्था खोनादों थांलाय बाहेरायाव ओंखारलांलाय मानो गाबज्रिहरदों बिसोरो आंखौ लिंहराखै नोंखौसो लिंहरदों थां बम हरोबा लाना फै थां र' होमबालाय ओंखारलांनि आङो नोंसिनिफ्राय बांसिन सानोलै आंनि साला सुवादफोर साला आंखौ लिंहरनानै नोंसोर बम गावनो नागिरदों आंनि खिथुआव साला मोनदोंना साला गामसा फैयाला गाननानै बन सिनगासिनो दंमोन ना दालाय मानि मोनदो साला चक्लेट बम थरनै गावजानानै मोनदोंना साला हामदे सुवादफ्रा गिनानै रावबो ओंखारबोआसै नङाब्रा ओइ आजा फैलाय आं नोंनि खिथुखौ दिनै गावब्रा होननासो गारगोन आङो ओंखारबो माबा न'सिनिफ्राय ओंखारबो ओंखारबो होनदों नोंनि खिथुखौ दिनै गावब्रा होननासो थांगोन जोङो मा जाबाय थादों नोंसोरो बाहाय मा हाब्राबाय थादों फाग्लाफोर बायदिलाय ओइ मोजाङै खुगा सामलायनानै खोथा रायलाय मिथिबाय मा जानो जोंदों नोंसालाया आंनि फिसाखौ मानो नांगौ नोंसोरनोलाय नोंसोर बाहाय मानो फैनानै खोख्लायनो हादों नोंसोरनाव गुन्दाफोर बायदिनो
나는 내 자장이를 남바라는 칼랑 애치구문 다 사서 모시고 나인 것 하면 그만เวทาพอดสวัสดิ์พอดสละคือไหนในหนังคือไหนเชื่อเคยบุ้งในใบที่มันเด้งฮะเชื่อมันสิเคยบุ้งในใบที่มันเด้งเชื่อฮะเชื่อนี่ใช้เอาหนึ่งเชื่อบวมเกาเดินหน้าคนเดินหน้าแกเด้งมาทันเดินหนึ่งเชื่อหนึ่งสกุลจีนี่เย่กูอะไรหนึ่งสกุลจีน่ะบุจีนี่อังเคยบวมเกาหนึ่งคุยเด้งเชื่ออังเคยบวมเกาหนึ่งคุยเด้งเชื่อฮือลิมาทั้งหมดเขานั่งเดินหน้าบุจีก็ดักหน้าคนเดินจีนี่흐르리 흐 베타버고 흐 띠엑시 흐โอ้ฮีลามันชีนี่ใช้เอาหนึ่งเชื่อบวมเกาเดินหน้าแกเด้ง